Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय खामब्रें खुमब्रें चेनेलाव मोखानायनि अबस्था गैला थान्दा दिन सफैबाय नालाय अबस्था गैला आरोना ओमफ्राय नैबे गस्लाखौ नुनानै सिनायखादों नोंथांमोना आं दाख्लै ब्लगाव एसे देखायदोंमोन आरोना आं क्लासाव थांनायाव लांदोंमोन आरोना हिखौ ओमफ्राय बेखालिनो सिलायदों आङो थ' सानसेयावनो जादों आरोना आंना थ' बांद्रायखौबो नाङाखै माने 2 घन्टा नालाय क्लासा ओमफ्राय 2 घन्टानिनो आधा घन्टा एसे बारा लानानै सिलायनानै फैखाबाय आरोना आङो ओमफ्राय गाननो हानाय जाबाय ने ओमफ्राय फारसे जा नोंथांमोना साननो हागोन नैबे मा बुस्थु नैबे क्रसेट माफ्लार सिलायदों आरोना आङो जाबाय एसे ओमफ्राय नैखौ मोनसेसो बेबायदि होबावबाथाय बरिया नुसिगोन आरोना लानो हानाय जासिगोन थ' जोंफोरा बायनानै लानो हाया नालाय 500 थाखा 400 थाखा खालाय ओंखायनोथ' गावनो आखाइजों सुनो सेस्था खालामदों आरोना होमबाबो आं खनथाम खनब्रैसो सिलायखांबाय ओमफ्राय खुलिफिनदों आरोना ओमफ्राय लोगोफोरा मोनसे खोथा आरोना मैया जोंनो बागुरुम्बानि नटिस हरदों नालाय ओमफ्राय दिनै थांगोन जोङो एसे देखायगोन आरोना बेखौबो बांद्रायबाथाय बावलायलाङो फाल्तु खालामनायावनो लोगोफोरजों थ' एसेबाबो लागोन आरोना माने जोंनि आगोल फरायनाय स्कुल खाथियावनो आरोना फार्स्ट खनसे प्रेक्टिस जानायाव थांनाया बेयावनो आरोना आरो बागुरुम्बानि मोसानायाबो जाथारगोन होननाय खोनादों आरोना लोगोफोर डिसेम्बरनि 15आव बाट मिथिया मा जायो जाबा मोसाबाय जायाबा गैला आरोना थ' लोगोफोर नैया आंनि क्रसेट माफ्लारखौ नायस्रादो दैखौ मोनसे होबावगोन आरोना नैबायदि होबाथाय मोजां जासिगोन दा कमप्लिट जाबाथाय देखायगोन आरोना आङो लोगोफोर बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो एसे थान्दा आरोना सान्दुं मोनगोबा होननानै इयाव जिरायदो खिन्थु सान्दुङानो फैयाखै आरोना दाबो सान्दुङानो नाङाखै गोजांदों आरोना ओमफ्राय आङो क्रसेट माफ्लारखौ सिलायना लाग्रोनोसै ओमफ्राय जाबाथाय नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना बेखौबो जादोंना जायाखै थ' फार्स्ट खनथाम खनब्रैसो जाबाय खोमा आङो सिलायनानै खुलिदो थ' जायाखै आरोना ओमफ्राय बे खनसेयावसो बिदि जाबाय आरोना थ' गाइस कमप्लिट जाबाबो आं देखायगोन आरोना साननो हागौ दाख्लैसो आं काटिं क्लासाव थांदोंमोन टेलरिंनि थ' बेनि माबाखौ मोजांनो होआखै होननानै साननो हागौ आरोना थ' आं दिनै होननानैसै बे जाबाय धोरोमपारा मेडिकेल खाथिनि थ' एसे थांबावनांगौ आरोना ओमफ्राय लेफ्ट साइडजा जों नैबे गरसुकनिफ्राय थांबाथाय लेफ्ट साइडजा जायो आरोना लेफ्ट साइड जाना थ' बिजा एसे थांनानै दखान मोननै दङ नालाय बेनियाव मोनसे माबा दङ आरोना जेनेबा पट थायोना माने एसे हाबनाय जायगा थायोना बेनि नाम थायो नालाय बेयाव स्नेहालया बयस हम बेबायदि स्नेहालया लिरनाय दङ आरोना गोजौआव बर्डआव थ' बेयाव नायबानो मोनगोन एसे थांबानो बेयाव दङ आरोना माने बेयाव फरायसालिबो दङ नालाय बेयावनो जायो आरोना बेयावनो लायो थ' मेमाबो मोजां आरोना लोगोफोर मोजांनो बुजायो थ' बेयाव थांबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर लानो गोसोबा खाथिनिनो थ' आंनो कन्टेक्ट नाम्बारखौ बिहरबानो आं हरगोन आरोना थ' लोगोफोर ओमफ्राय दाथ' मोजांखौनो मोनदों बहुद खिनिखौनो लास्टावबा मा जायो मिथिया बाट आगोलनि बेट्सफोरा एग्जाम होसिगोन आरोना थांसिगोन थ' इमान लोगो मोनाखै आरोना खिन्थु मोजां सिलायसोयो मानसिफोरा आंबो बिराद गाननो लुगैयो आरोना सिलायनानै ओमफ्राय आं सानदोंमोन जे आगोल सानबाय थायोमोन आरोना आं गावनि आखाइजों बिराद मोजां गस्ला सिलायनानै गानगोन बाट एबार जाफुंसिगोन आरोना नै गानजेनबायनो दा लोगोफोर आरो बिदिनो मोजां सिलायबाय थानो हाथों गानबाय थानो हाथों आरोना गावनि आखाइजोंनो सिलायनानै आरो एसे एनै इनकाम खालामनो हाथों आरोना न'आवनो मेसिन लानानै दाथ' मेसिन लानायाखै मालाय बयनाबो मेसिन दं आरोना न'आवनो माने बिसोरो एसे रोंखायो आरोना माने इयाव क्लासाव जुदि जाजोबाबा न'आव सिलायनानै लाफैजोबबाय आरोना बिसोरो थ' लोगोफोर बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आरोना ओमफ्राय दिनै जाबाय थांगोन नालाय माबा बागुरुम्बानि माबायाव लिंहरदों नालाय थ' बेयाव ब्लाउस दख'ना होगोन होननाय खोनादों थ' बिदिब्ला नायलांदों आरोना दिनै बांद्राय सान्दुं गैया आरोना एकदमबारे दोमैलु थान्दा आरोना दिनै जाब्रा सावस्रांदों आं दिनै एकदमबारे प्लास्टिकआव सोना दोनदोंमोन आरोना आङो जोंहा आमलाइ दंफांखौ दानफैबाय मानोना इयाव मा दाखोर जायो आरोना थान्दा 2,000 years later. गाइस नैयाव मोसानायनि दख'ना ब्लाउस होगोन फ्रियावनो मोनगोन नोंबो लांनो फैदो नोंथ' फ्रियाव लांनो फैखागोन सालायदों लाइन जानो होदो लाइन मोसानायनि दख'ना सान्द' जामबाय गोसोम जासिनबाय गोसोमानो खामोन
Đừng học lấy được. Number tu luai na mo. Screenshot. Hello. Tao liều đơn nè. Không xin giúp đây này. Mình spray mình bây giờ. Cái phơi chẳng phơi này school này bé. Fulalan được. Nè, bị vậy. Rau. Gada जों फरायबा बिदि गैयामोन नैबे बुकुल फिथाइ अ इमान देरबायना इयो रुमहा बिमा मा नुखायो फट' सिन फैदों ओमफ्राय नायनो फैदों देलि मोजां जिराय ओइ अनजालि जिरायनाय नोङो Kita para praktis apa, Pak? Ayo.